बयनिसिमबो खुलुमबाय लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। कक्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि मावख'आव कर'ना भाइरासनि थाखाय रिभिउ मेल खुंनाय जायो। बे मेलाव बिटिसिनि सीएम प्रमद बर'आ बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि बिटिसि खुंथायनिफ्राय गासिबो गोरिब एबा दुखुथिया सुबुंनो हानायमानि मास्क आरो सेनिटाइजार राननानै होगोन। आबादारिफोरनो बिटिसि खुंथायनिफ्राय माबोरै आबाद कभिडनि समावबो मावनो हायो बिनि राहा लागोन। उदालगुरि ओनसोलनि तरमुज आबाद मावगिरिफोरनि थाखाय राहा लानाय जागोन। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद, कक्राझार जिल्ला एबसु आरो कक्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्टस कलेज जथायै बड'फा हाउसआव एबसुनि बारग' दैदेनगिरि अदेबानि 63 नं चापागुरि बियाबनिफ्राय आसामनि केबिनेट मन्त्रि मोननो हानाय उरखाव गोरा ब्रह्म, 30 नं सानजा कक्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो 3 नं सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोनखौ बरायो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला उननि समाव थासारिखौ नायनानै इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहानो हानाय साफ्रोमबो एमएलएफोरखौ मिरु एबसुनिफ्राय बरायनाय जागोन होननानै मिथिहोदों। दानिया फैबावदो नगाव जिल्लायाव मा 20थानिबो बांसिन मैदेरा अखा खोरोमनायनि थाखाय थैदों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बेनिनो मा 8 मैदेरनि थैनाय सोलेरखौ बोखांनो हाबाय आरो खायफाखौ नागिरना हिसाब खालामना 26था मैदेर थैनाय मोननो हादों। खौराङाव मिथिहोनाय बायदिब्ला हाग्रानिफ्राय मैदेरफोरनि गाबनायखौ गोबारै खोनानो मोन्दोंमोन। बिनि उनावनो बे जाथाया जादों होननानै फोरमायदों। सनितपुर जिल्ला तेलामारा पुलिस थानानि सिङाव थानाय दाबसे ओनसोलाव 9 थाखोआव फरायनाय सासे उन्दै हिनजावसाया थांनाय 6 सान गोमानानै दंमोन। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला थांनाय बुधबारखालि बेलासिनि 4 रिंगासो समाव न'नि खाथियावनो बस्थायाव सोनानै खाथेना दोननाय हालोदाव उन्दै हिनजावसाखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि 6 सान सिगां गोमानाय उन्दै हिनजावसाखौ नखरनि सुबुंफोरा गोबां जायगायाव नागिरनानै मोनैलाय तेलामारा पुलिस थानायाव जाथायनि सोमोन्दै मिन्थिहोदोंमोन। पुलिसनो जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनायनि साननै उनावनो थांनाय बुधबारखालि हरखाबनो न'नि खाथियावनो बस्थायाव सोनानै दोननाय हालोदाव हिनजावसाखौ जोबोर लोरबां हालोदाव मोननो हादों। बे जाथायखौ मोनथिनायनि उनाव ओनसोल नाङै गासैनिबो गोसोआ गिखांनाय सोमजिदों। दानिया फैबावदो रायजोआव कर'ना बेरामनि गिख्रंथाव थासारिनि समावनो लखिमपुर जिल्लानि सृष्टि रानी टाइडा मुलुग दरबाराव सिनायथि जानायजों लोगोसे आसामनि मुंखौ गोजौआव लाखिनो हादों। सृष्टि रानी टाइडा भारतनि बयनिख्रुइबो दुइसिन लिरगिरि महरै गनायथि मोननो हादों। सोलिफु 2021 मायथाइयाव मोन 8 रावजों खन्थाइ लिरनानै वर्ल्ड बुक अफ टेलेन्ट रेकर्डआव गावनि मुंखौ लाखिनो हादों। दानिया फैबावदो गोदानै बिबान मोननाय आसामनि सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ बरपेटा मेडिकेल कलेज हस्पिटालाव फैनानै कर'ना बेरामिफोरनि फाहामथायनि सायाव सावरायफैयो। सावरायलायनायनि गेजेरजों बिथाङा फोरमायनानै होयो दि आसामाव सानफ्रामबो 1 लाख कर'ना भेक्सिन होनायनि बिथांखि लानाय जादों होननानै। लोगोसेनो नैथि खोलोब भेक्सिन होनायनि बेलायाव सोरखारा गोख्रोङै नोजोर होनायजों लोगोसे मावफुंनाय जागोन होननानैबो बुंथियो। गुबुन फारसे खौरां मोनबावनाय बायदिब्ला कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै बिहार सोरखारा रायजो नाङैनो लकडाउन फोसावना होदों। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बिहार रायजोआव लकडाउनखौ फैगौ 25 मे खालारसिम फोसावना होनाय जादों। बिहार रायजोनि गिबि मन्त्रि नीतीश कुमार बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायनानै होदों। टुइटारनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिहाराव कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै फोसावना होनाय लकडाउनखौ 10 साननि थाखाय फोलावना होनाय जादों। बेराफारसेथिं महाराष्ट्र रायजोआवबो लकडाउनखौ 1 जुनसिम फोलावना होनाय जाबाय। गुबुन फारसेथिं आरोबाव खौरां मोनबावनाय बायदिब्ला कर'ना बेरामनि गिख्रंथाव थासारिखौ नायनानै आसामनि सोलोंथाइ बिफानाबो फैगौ 15 मेनिफ्राय 14 जुनसिम गोलोम बोथोरनि बन्द फोसावनानै होबाय। थाखो 1 निफ्राय थाखो 12 सिम गोलोम बोथोरनि बन्दखौ आसाम सोलोंथाइ बिफाना गांसे फोसाव बिलाइनि गेजेरजों फोसावनानै होबाय। मख'नो गोनांदि सिगांनि बोसोरफोराव गोलोम बोथोरनि बन्दनि समा 1 जुलाइनिफ्राय 30 जुलाइनि गेजेरावसो जायोमोन।
नाथाय देग्लाय कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै मिन्थिहोदों। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव, बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय राजाबिल गामियाव गोरिब दुखुथिया सुबुंफोरनो सोरखारा बेसेन होनाङा जासे माइरं होनाय जायो। बे माइरंखौ थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो गोरिब सुबुंफोरा रेशन दखाननिफ्राय लाबोयोमोन। नाथाय बे खेबाव दाननि रेशननि माइरंखौ न'सिम लाबोनायनि उनाव राजाबिल गामिनि सुबुंफोरा माइरंखौ नुनानै गिखाङो। मानोना माइरंआव इउरिया हासार होनायसो। बेखौ लानानै खौरांगिरिनि सिगाङाव रायजोफोरा बुङो दि बेफोरबायदि महामारिनि समावबो सोरखारा बेसेन होनाङा जासे होनाय माइरंआव बेफोरबायदि गाहाय थाखोनि माइरं होयोब्ला मानसिफोरा माखौ जानानै थांना थागोन होननानै। दानिया फैबावदो इउनाइटेड किंडम एबा इउके निफ्राय भारत हादराव दैथायहरनाय 1 मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन होनो हाग्रा अक्सिजेननि जेनेरेटरआ चिरांनि सदर सहर काजलगावनि जोहोलाव सोमला बसुमतारी सिभिल देहा फाहामसालियाव सफैबाय। दानिया फैबावदो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया टुइटार एकाउन्टनि गेजेरजों पस्ट खालामनानै फोरमायदों दि 14 मे अदेबानि दिनैनि साना हादरनि खौथि आबादारिफोरनि थाखाय जोबोर बेसेन गोसा सान होननानै फोरमायदों। मानोना गाहाय मन्थ्रिया दिनै फुंबिलिनि 11 रिंगायाव मोनसे भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों पिएम किसान सन्मान निधिनि 8थि किस्तिखौ उदां खालामना होनो खाबु होगोन। बे समाव गाहाय मन्थ्रिया हादरनि आबादारि बिदा फंबाय बिब' बिनानावफोरजों सावरायलायगोन। आरोबाव फैबावदो फैगौ जुन दाननि 27 खालाराव जानो गोनां हादरनि इउपिएससि सिभिल सार्भिस प्रिलिमिनारि आनजादखौ फावसायनाय जाबाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे आनजादा बोहैथि बोसोरनिनो फैगौ 10 अक्ट'बर खालाराव जाफिनगोन। गुबैयै इउपिएससिनि सिङाव बोसोरफ्रामबो मोनथाम खोलोबनि आनजाद खुंनाय जायो। गुबुन फारसेथिं मोनथिनो मोनबावनाय बायदिब्ला इउपिएससिनि सिङाव जानो गोनां गासै आनजादफोरखौबो बे समाव बन्द फोसावनानै होबाय। बे बिथांखिखौ कर'ना भाइरासनि गोसारनायखौ नोजोर होनानै बे बिथांखिखौ लानाय जादों होननानै मिन्थिहोदों। दानिया फैबावदो इजराइल आरो फिलिस्टाइननि गेजेराव सोमजिनाय दावहानि थासारिया गिथावनासिनै गोख्रैनिफ्राय गोख्रैसिन जालांनो हमदों। जेराव दासिम मिन्थिनो मोननायाव फारनैबो हादरानो गिदिर खहा जाबाय आरो नोगोरारिफोरनि जिउ गोमानाय थासारिजों मोगा-मोगि जानो गोनां जाबाय। गुबुन फारसेथिं खौरां मोनबावनाय बायदिब्ला फिलिस्टाइनआ इजराइलनि सायाव 130निबो बारा रकेट बेरफ्रुहोना गाग्लोबनायनि उनावनो फिनजाथाय महरै थांनाय बुधबारखालि फिलिस्टाइननि गाजा नोगोराव बिरग्रा दिङाजों इजराइल हादराबो गाग्लोबफिनो। इजराइलनि बे गाग्लोबनायाव उदखारि हानजा हामासनि गाजा नोगोरनि कामान्डारनि जिउ खहा जायो होननानै मिन्थिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।